हेलौ लोगोफोर, नै उदालगुरियाव बेरायनो फैदोंमोन आरोना। बेलासि जाबाय दा माने बिसालथेनाव फैदोंमोन नालाय आलासि जानो। ओमफ्राय दा न'आव थांसिगोन आरोना। ट्रेन गाखोनो होननानै फैबाय उदालगुरि स्टेसनाव बिसालथेनिफ्राय। दा फिसालाया बिराद खुसि जादों आरोना। सिरियाव गाखोनो थांदों। मानसिफ्रा जा दङ, ट्रेन नेगासिनो बयबो। ट्रेना फैथ'नो सम जायाखै आरो दसे भिडिअखौनो बानायनो होननानै बानायनाय जाबाय आरोना। भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना, मोजांबाबो गाज्रिबाबो। उदालगुरि स्टेसना माबायदि नायलांदो। माने फिसालाया आंना सिरियाव गाखोहैदों आरोना। नै फिसालाया सिरियाव गाखोदों। हारसिंनो होथारदों गाखोनाया सिरियाव। फैदो गाखोनांला, फैदो ट्रेन फैसिगोन। ट्रेन फैहां जाबाय आरोना। माने लिंहरफिनबाय आरो बिमाया, ट्रेन फैसिगोन नालाय। भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब होलाबायदो। मानो होनबा बारा मोजां भिडिअ ब्लग लाबोनो हाया नालाय, बेफोरखौनो खोन्थालाबायनाय जाबाय आरोना। नै ओंखारबोफिनबाय फिसालाया आंना। जा खुसि जादों आरो दिनै, माने सिरि गाखोनो मोननायखाय बिराद खुसिथार। ट्रेनाबो फैगासिनो, मोनफैसिगोन बारा गोबाव गैला। ओमफ्राय जों दा ट्रेननिफ्राय ओंखारनानै माबायाव दखानाव हाबबाय। दखानाव हाबनानै नै फिसालाया जोंना माबा केक जादों। केक बायना होदों बिमाया, केक जादों आरोना दखानाव। जा खुसि जादों केक जानायावबो। फिसाजोबो दं आरो जोंहा आब'नि फिसाजोबो सासे दं। साहा लोंदों बिसोर। फंबाया केक जादों। बिमाया ओइ खनाखै जिरायना दं, ओइ नै। भिडिअआ गोलावानो एसे। दा फैयै माने मोनफैबाय आरो जोङो दोलस्रियाव। ओमफ्राय दा ओंखारनानै दखानाव साहा लोंबाय, केक जाबाय। दा न' फारसे थांसिगोन आरोना जाखांबाथाय। बिमाया जाखांसिगोन केकखौ। हारसिंनो जा गिदिर बायना होखाबाय बिमायाबो फिसालानो। आं भिडिअ लागासिनो आरोना, बिसोर केक दखानाव साहा लोंगासिनो। बिदि आरो लोगोफोर। बिनि फिसाजोआ बेनो आंना, लाजिलायदों। ओमफ्राय नैबे सासेया एसे खावसे नुनाया बिब'नि फिसाजो आरो, बै गोसोम गाननाया बिब'नि फिसाजो। माने जोंहा गुमैयाथ' गैला नालाय।
अनथाव बाथावनो फिसाजो सानै थालांबाय आरोना। फिसाजो सासेया देरबाय, ओमफ्राय सासे उन्दै सासे दंबायो। दा उफाय गैया माथो खालामनो, खाफालाव लिरनाय मथे थांनो गोनां जाबाय। दा बिमाया बाहेरायाव थायो लेखा फोरोंनो मानो। सासेया बिमादै मोननाव थायो खोमा, उन्दैसिना। बिमाया बाहेरायाव थायो आरोना। उफाय गैया माथो खालामनो आरो। न'आवबो बारा हाफोरबो गैया नालाय, ओरैनो थानो आन्थाल'सो दङ। दा बेफोरजोंनो सोलियो आरो बिसोर। भिडिअ'आ गोलाव जागोन एसे, नायलांजोबबानो जाबाय नोंथांमोना भिडिअ'खौ। होमबा आं भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर।